सावगारियाव नुनाय बे आइजोनि मुङा फिरि ब्रह्म। क'क्राझार जिल्ला सिंनि गसाइगाव महकुमानि सदर गसाइगाव नोगोरनि 4 नं वार्ड जयनगरनि थागिबि दिबाकर ब्रह्मनि बिसि 44 बोसोर बैसोनि फिरि ब्रह्मआ थांनाय 25 एप्रिलनिफ्राय गोमानानै दं। नखरनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला 25 एप्रिल खालि मोनसे खामानिनि थाखाय गसाइगाव बाजाराव थांनाय फिरि ब्रह्मआ न' फारसे गिदिंलांफिनाखै। उनाव नखरनि सुबुङा खाथि खाला आरो नखरनि सोमोन्दोआरि बाय बाहागिफोरनियाव नागिरब्लाबो मोनियाव थांनाय 29 एप्रिल खालि फिसाइ दिबाकर ब्रह्मआ गसाइगाव थानायाव बिसि फिरि ब्रह्मनि गोमानाय जाथायनि गसर थिसनो। गुबुन फारसेथिं सासे फिसाजो आरो बिहावा लोमजानानै लोरबां थासारियाव थानाय समावनो फिरि ब्रह्मआ गोमानानै थानायाव नखराव गोबां जेंना नुजाथिदों होनना फोरमायनायजों लोगोसे सावगारियाव नुनाय फिरि ब्रह्मखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनोब्ला 8638376337 मबाइल नम्बराव फोरमायहरनो फिसाय आरो बिहावा खावलायो। माने आंनि हिन्जावखौ आंनि फिरि नों जेरावखि थाया मानो नों फैफिनोबा मोजां। आंहा न'आव प्रब्लेम जाबाय, दा बे प्रब्लेमखौ नों सल्भ खालामफैनो हायोबा आंनि न'खरनि लोमजानाय साजानाय फार्स्टआवथ' मोनथिखागौ सिरियास, आंनि गथ' सिरियास, खिनाय हासुनाय सिरियास। दा नोंखौ बुजिसेयावबो नों मानो थाङो, नों जेरावखि थाबानो थाब फैयोब्ला मोजां। आं बेखौनो बुंनानै नोंखौ माबा खालामनाय जाहैबाय। दं आंबो बेमारजों नुखादों आरो फिसौआबो असान्थि जाबाय। थाब फैनोबा न'आवनो थाब फैफिन फैगौ। आंहा नै थें जाबाय, फैनोबा थाब फैफिन बास।